हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेटानो जादों लोगोफोर, गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आरोबाव गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दंबावो। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सोरां बसुमतारी आरो जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां मनीषा मुसाहारि बिथांमोननि जयै फाव खालामनाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुंखौ दासिमाव बिथांमोननिफ्राय मोनथिथ'नाय जायाखै। अब्लाबो बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै बिथांमोनहा फोरमायहरदों। बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।